सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली। क'क्राझार अक्ट'बर 15 दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों ड्राग्सनि हेंथायै साइकेल रेली हाबाफारि बानजायदों। सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव दिहुननाय सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिखौ फुंबिलियाव तितागुरि गोजौ फरायसालिनि लांगोनायाव रिबन हास'ना बेखेवना होयो तितागुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खनसायन बसुमतारिया। बे हाबाफारियावनो फिरफिला जांख्रिना साइकेल सालायनायखौ थुलुंगाखां होयो एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे सा क'क्राझार दख'रा एबसुनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। 15, 16 आरो 17 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्स एबा फेग्रा मुवा सोबनाय जानाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिया तितागुरिनिफ्राय जागायना सा क'क्राझार दख'रा एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिजों दावबायनानै फैगौ 17 अक्ट'आव आवदां बाजाराव थुंगेहैगोन। मख'नो गोनांदि सा क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल वारिया मिथिहोनाय बायदिब्ला सा क'क्राझार दख'रा एबसुनि सा 80 एबसुनि मावथि आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो होनना फोरमायो आरो गं 103 गामियाव हाबलांगोन होनना रोखा बुंथियो। दिनै नर्थ क'क्राझार एबा सा क'क्राझार जोंना दा मोनसे दख'रा फरायसा आफाद दङ आरो बिनि बानजायनायाव बिथांमोननि दैदेननायाव दिनै साइकेल हान्जा सुरगोन आरो बे साइकेल हान्जा सुरनाया ड्राग्सनि एगेन्स्टै मोनसे एवेरनेस केम्पेन आरो दिनै जों मिथिगौ बर' समाजावल' नङा जोंनि ओनसोलावनो गोबां जायगायाव जोंनि लाइमोन जोंनि फरायसा आरो गुबुन गुबुन बैसोनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन फेग्रा मुवा जानानै जौ ड्राग्स थांखु सिगारेट बिरि लानानै जोंनि समाजाव एबा न'खराव गाव गावनि देहायाव गोबां खहा लाबोनायखौ जों मिथिनो मोनो। दा बिनिखायनो बे जोंनि सा क'क्राझारजों लोगोसे जों गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान जे जोंनि समाजनिफ्राय बेबादि मोनसे मानसि सुबुंनि देहानि बेरेखा एबा समाजनि बेरेखा माखासे लामा जाय ड्राग्सआ लाबोयो जाय फेग्रा मुवाया लाबोयो बिनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय बेखौ गोजानाव लाखिनो थाखाय बिनिफ्राय सांग्रांथियै जाहाथे जोंनि समाजाव बेखौ जायगा होआ आरो गामि गामि जोंनि लामा दथा जोंनि माने गोबां ओनसोलाव दिनैहाय बेबादि माने थुबुर थुबुर बेलासिनि खना लानाय मोनानि खना लानाय एबा सानजौफुनि खना लानाय गोबां रोखोमनि थासारि जोंनि ओनसोलाव लाइमोनफ्रा खालामनो हमो। दा बिनिखायनो बेखौ लानानै दिनै जे साइकेल रेली खालामबाय बेयो मोनसे गोथार हाबाफारि आरो जायखौ लानानै जाहाथे जोंनि नर्थ क'क्राझाराव जि रेली खालामनाय बिनि खौरांजों बिनि मिथिसार होनायजों जाहाथे जोंनि गासै हालामाव जोंनि ओनसोलाव बे मोनसे एवेरनेसा जेरावबो गोसारनांगौ आरो बेखौ मिजिंथियो जाहाथे नर्थ क'क्राझारनि सिङाव जोंहा गोबां गिदिर गिदिर फसंथान दङ जेरै CIT बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो गोबां जोंनि ओरैहाय हाइ स्कुल तितागुरि हाइ स्कुल देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुल आरो कारिगावआव दङ आरो गुबुन गुबुन जोंहा बावहाय प्राइभेट स्कुलफोर दङ। बेबादिनो जों मिथिनो मोनो जोङो माने सोरबा जौ लोंनानै सोरबा गौरां दैयाव दुगैनानै सोरबा माने बहाबा हस्टेलनिफ्राय खारखोमा लांनानै बेबादि फेग्रा मुवा जानानै सोरबा सोरनिबा बारि खनायाव सोरबा सोरनिबा औवा सायायाव बेबादि गोदाव सोराव आरो जोंनि क'क्राझार चिरां ओनसोलाव गावजों गाव लोगोजों लोगो ड्राग्स जाब्रेनानै थैलायलायनाय गोबां काहानि जोंनियाव जाथाय जालांबाय आरो बिनिखायनो बे दिनैनि समाजाव गोग्गो जों समाज दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिबानखौ लावलाय थानांगोन। बेजों लोगोसे जाहाथे जोंनि समाजाव माखासे मानसि थैनांनाय जोंनि लाइमोनफ्रा माने गोग्गो देहा लानानै जाहाथे थांनानै थानो हायो लोगोसे जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे फरायसाफ्रा स्कुल गारनाङा बिथांमोना गोबाङानो ड्राग्स जानानै बायदिसिना थासारियाव थानानै गोबाङा स्कुल ड्रप आउट जायो जाहाथे जोङो बिनिफ्राय गोजानाव थायो आरो बेबादिनो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानानै समाजखौ सोद्रोम समाज दानायजों लोगोसे राफोद सुबुं धोन जानो हायो बिनि थाखाय जों आसा खालामो आरो बे दिनैनि जे साइकेल हान्जा सुरनाय ड्राग्सनि हेंथायै बेयो जाहाथे जाफुंसार जायो नर्थ क'क्राझार ओनसोलनि दैदेननायाव आं बेखौनो हामलायथि बावहरबावबाय। गेरेमसा माहारि दानायाव ड्राग्स सोबनाय बाहायनाय हुदाया माबायदि इम्पेक्ट खालामो होननानै नोंथाङा बुंनो सानो? दिनै जाय माने सोदोमस्रिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गावनि जांख्रिथानाय समनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय गासै बर' माहारिजों लोगोसे
बेयाव रायजो जानाय सुबुंफोरखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय ग्रेट नेशनेलिटि जानांगौनि थाखाय बिथाङा जि जोंनो मोन्थोर होलांबाय खामानि होलांबाय दिनै निस्सय बे ड्राग्सआ आरो बे ड्राग्सनि जे गोहोम बेजों जुदि जोंनि लाइमोनफ्रा माने गोबां समाजनि बेरेखा खान्थियाव लोगोसे गाव गावनि सोलोंथाइ समाज बिथिङाव गोग्गो सोलोंथाइ लानाय गोग्गो समाज दानायनि जुदि साननाय हनाय सिन्था धारानिफ्राय दोरोदोब्ला बियो निस्सय जोंनि गेरेमसा हारि दानायाव गोहोम गोग्लैयो दा बिनिखायनो जोङो बेखौ गोथोङै लांनो थाखाय गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय बे फेग्रा मुवा ड्राग्स गुबुन गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसआ जोंनि समाजनिफ्राय जोबनांगोन अब्ला जोङो माने बर' हारिया सानसे समाव राफोद मोनसे ग्रेट नेशनेलिटि जागोन आरो गेरेमसा बर' माहारिनि जायगाखौ जों लानो हागोन। जोंनि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों बेयो दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेवहाय जोंनि सा 80 साइकेल सालायग्रा मावथि बिथांमोनहा बाहागो लादों आरो जों बेवहाय जोङो जोंनि दख'रानि सिङाव गासै 130 गामिफोर दङ आरो बे 130 गामिफोरखौ जोङो सानथामनि गेजेराव जोङो हाबजोबलांनाय आरो जोङो हाबजोबलांनानै जोङो गासै रायजो राजा आरो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो ड्राग्स आरो फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव सांग्रां होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। IGFCनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों नङा होमबा? बेयाव IGFCनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बाव बाहागो लादों साइकेल सालायनायावहाय। धन्यबाद।